तो हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय जों दा नै स्कुल थांगासिनो दङ नोंथाङा मिथिखागौ स्कुल ड्रेस गाननाय जोंनि महाकालगुरि मिसन हाइ स्कुलनि ड्रेसा बिदिनो ओमफ्राय दिनैहाय मा जायो मा जाया मिथिया नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों ओमफ्राय जों दा स्कुल थांगासिनो दङ ओरै दङ नै नङा नोंलाय मा थांनाय दिनैसै अके स्कुला जोब्बाय जोंनि दाय जों कलेजाव जिरा कलेजावसो ओमफ्राय जों बे दङ जोंनि दादाया ओमफ्राय जों दा स्कुल थांगासिनो दङ फंबाय सरि लोगोफोर नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय दा जों स्कुल थांगासिनो दङ नै बेयो जाबाय महाकालगुरि UCNI चार्च जोबोद समायना दा लोगोफोर लामाफ्रा नानै मा थाङो नोंलाय हा दा लावसैलै बेनो जाबाय जोंनि स्कुलनि गेटआ नै ayong naik sampai oke dadah bawa tentu deh Telepon moनसे दुखुनांथाव बाथ्रा माने जोङो जाथि संगित जानायनि सिगां सहैयाखिसै एसे लेट जादों जोङो जाथि संगित जाखांनायनि उनावसो जोङो सहैदों बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय अननानै निमाहा बिनाय थाबाय ओमफ्राय जोङो क्लासरुमा ओरै लोगोफोरना 11 सेसलै न'खौ हानानै हाब्रु जाजोब्बाय नै हाब्रु दा बियो गोरलैफोरनि स्कुल नै प्राइमारि स्कुल मा मोनग्रा दं लोगोफोर बेहा जोंनि स्कुलनि ओंखाम सङो नै दे बहा आथेन सुलुंगासै जों ओमफ्राय नायजोबो माने जोङो जोब्बाय ओमफ्राय मा लिरदोंमोन नै बेखौ लिरनो होदोंमोन आंनि हाथ लेखा सामा लोगोफोर नायसै नै सेस दा हाथ लेखाफ्रा आंनिया ओमफ्राय बे खाताया स्कुलनिफ्राय होनाय लोगोफोर नै स्कुलनिफ्राय होनायनि बे खाताया मा लिरदों नाय नै गभार्नमेन्ट अफ वेस्ट बेंगल लिरदों बहाय नै गभार्नमेन्ट अफ वेस्ट बेंगल ओमफ्राय बेयाव ममता दिदिनि छाप दङ नै बे खाताखौ ममता दिदि होनायनि आयालै र' दायो माने लोगोफोर टिफिन जाबाय नै 4 पिरियडआव टिफिन जायो माने 4 बेलावहाय टिफिन जायो ओमफ्राय नै दा ओंखाम जालाजों नाजावलाजों हनै जालाजों ओंखाम फंबाय फंबाय फैथ'नानै गासैबो स्टुडेन्टफ्रा जाजोबा लोगोफोर सानै साथामा जाया बांसिनानो जायो जानाया बिदिनो जानांगौ नै कितरि भाई दाल आलु पटल ना दामनाय लोगोफोर स्कुलाव बे बिदाखौ आं नुनो मोनदों गोबाव समनिफ्रायनो बिनिफ्राय जों दामनो लुबैनानै दामनाय एसे दामनोथ' दंखाया होमब्लाबो एसे दा जों माने बाव स्कुलनि बाहेरायावहाय टिफिन माने फुसका नायदों लोगोफोर बेसे क्लासाव फरायो फंबाय नोङो बेसेयाव फरायो 3 नोंलाय 3 लोगोफोर माने आङो भिडिअखौथ' स्कुलाव खालामबाय बेनिफ्राय एसे डिटेल्सखौ आं खोन्थानो बावदोंमोन दहायहाय बेनिफ्राय एसे टाइमाबो सर्टनि जाहोनावहाय आङो दहाय बारा गोलाव खालामनो हायाखिसै भिडिअखौ थ' लोगोफोर डिटेल्सखौ आं खोन्थानोसै दा टाइमा नोङो 9:39 हरनि ओमफ्राय दा आं खोन्थानोसै डिटेल्सखौहाय बे भिडिअआथ' फुङाव आपल'ड जादों नोंथांमोनखौ बयनिसिमबो माने गुड मर्निं
दा नोंथांमोनखौ आं मिथिया नोंथां मा मावबाय थायोमोन नोंथांमोनखौ नोंथाङा सोरबा सासे मानसिया इभिनिं टाइमाव नायदों जानो हागौ सोरबा सासे मानसिया मर्निं टाइमाव सोरबा सासे मानसिया आफ्टारनुन टाइमाव सोरबा सासे मानसिया आं मिथिया सोरबा बबे समाव नायदों स' गासैबो समनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय जाबाय जासिहरनाय माने भिडिअखौ नोंथांमोना नायखाबाय सरि बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय माने आंनि बुंनांगौआ माबोरै बुंनायसै होमब्ला गासैबो समनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरबाय बिदि बुंनायसै जासिहरग्रोनाय जाबाय बुंब्ला बियो भिडिअनि सिगां जायो स' ज' बिहर लोगोफोर गोरोन्थि जादों नामा निमाहा बिब्लानो जाबाय थारमाने बे स्कुलनि डिटेल्सखौ आं खोन्थानो सानदों बेनो माने बे स्कुलावहाय जोङो महाखालगुरि मिसन हाइ स्कुलाव 5 to 12 क्लाससिम दङ बेनिफ्राय बे स्कुला बांला मिडियाम स्कुल ख्रिस्टियान स्कुल बेनिफ्राय बे स्कुलनि हेड टिचारनि नामानो जाबाय हेरन बसुमता दा एसेनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारनो दोनथ'नाय सानबाय जुदि बे भिडिअनि गेजेराव माबाफोर बुंबावनांगौ बाथ्राफोर बा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै गावनि फेमिलिनि फिसा साननानैहाय निमाहा होयोब्लानो जाबाय गोबां जानांगौ बे आंनि फंनैसो बुंनायनि गेजेराव गोबां गोरोन्थिबो जाबाय जानांगौ आं एथ' माने माने बुङो एथ' बुंगिरिबो नङा माने बुंनो रोंगिरि नङा जा रोंगौ आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आसा खालामो मोजाङैनिफ्राय मोजां नोंथांमोनजों रायज्लाय थ' जालांगोन होननानै एसे लोगोफोर गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो